Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। गोदानै ब्लग लाबोफिननायनि गुबै थांखियानो जाहैबाय गोजान गोजानाव बेरायनो हाया, ओंखायनो लकेल ब्लग लानानै फैफिनलायबाय नै। दा क्लास गनानैहाय जों साइकेल सालाय मेनलि ओंखाम उखैहाब साइकेल गागासिनो न'आव थांनो। दा जों साथाम आरो आंनि सिगाङाव सानै दं, सासे जासुला सासे लोंसुला। नामा नै बेनो नायदो लोगोफोर। थ' दा आङो न'आव सहैनानै मा खालायो, ड्रेस खुनसै, बिनिफ्राय ओंखाम जानोसै, दसे रिलेक्स खालायसै, उनावहाय बबाव थांनांगौ जायो बेवहाय थांनांगौबा दा थांनोसैलाय, थाङाबाथ' न'आव थाबाय थागोन आरो। थ' गाइस ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लानानै हाग्रा एवनो ओंखारबाय आरो आं हाग्राखौबो एवबाय दसेनो। थ' गाइस दा हाग्राखौ एवखांबाय आरो आङो सिखायानो बिदि नुदोंमोन आं। थ' दा हाग्राखौ एवखांनानै दसे जिरायथ'नानै दुगैनोसै आरो। दुगैखांनानै ओरैजाय लामाथिं बेरायहैलाबायनोसै दसे बार जानो ना। थ' बिदिब्ला नायबाय थादो भिडिअखौ ना मा होनो। थ' गाइस दा दुगैखांबाय आरोना आङो। दुगैखांनानैहाय ओरैजाय गामिनि दखानथिंनो बेरायनो फैबाय आरो, बेरायनो माने बार जानो फैबाय आरो बेलासिनि। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो